सनितपुर जिला सारिदुवारनि सिङाव थानाय 3 नं बगिजुलि गामियाव दिनै थानसालि बेखेवनायजों लोगोसे गोदानै बाथौ गायसनदों। सिगाङाव गुबुन गुबुन धोरोमजों फालियोमोनब्लाबो दिनै 3 नं बगिजुलि गामिनि गासै 50 नखरफ्रा बाथौ धोरोमनि आसार खान्थिखौ मोजां मोननानै गोसो गोथारै आजावना लायो। मख'जाथावदि बाथौ धोरोम आजावनाय नखरफोरनि गेजेराव नखरथामा आदिबासि हारिनि सुबुंफ्राबो दंफायो। बिथांमोना बर'नि गिबि धोरोम बाथौखौ गोरबो गोसोजों बोजबना लादों। बे हाबाफारियाव सनितपुर जिल्ला बाथौ गौथुमनि बोसोनगिरि नबिन बसुमतारी आरो लेङाइ आफादगिरिजों लोगोसे गोबां बाथौ सिबियारिफोर खौसे बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। बेखिनियाव बेखौनो बुंनो नागिरदों जे दिनै बेसेबा बोसोर नैबे बगिजुलिया गोबां गुबुन धोरोमाव दंमोन। दिनै बिथांमोना बुजिनानै गावनि आंगो बाथौ धोरोमाव फैबाय। बेखाय आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बिथांमोनखौ बाख्नायदों जे दिनैनिफ्राय बिथांमोना बाथौ धोरोमखौ आजावनानै खौसेयाव फैबाय आरो इयुनावबो बेबायदिनो खौसेयैनो लैहोर लैहोर मदद होलायगोन आरो बाथौ धोरोमखौ जौगालांगोन होननानै आं बिथांमोनखौ बोसोन होनो नागिरदों। जाहाथे बिथांमोनहाबो खौसेयैनो जाहाथे बाथौ धोरोमखौ आवगायलांनायाव हेफाजाब मदद होगोन आरो बिथांमोना जुगामि बे धोरोमखौनो आजावनानै चिर जीवन जाहाथे आलो गोजोनै जाहाथे संसार मोनजागोन बेखौ जोङो बुंनो नागिरदों आरो बिथांमोननिसिम। जों बेखौ फोसावनांगोन जे दिनै बाथौ धोरोमा मोनसे सोदांबोदों, संस्कार खालामदों। दाउसा दाउदैनिफ्राय जोङो जानगाराव लानानै दिनै बिबारजों फिथाइ सामथाइजों जोङो बाथौ धोरोमखौ सिबिनो जों बोसोन होदों आरो बिथांमोनखौ खावलायदों जाहाथे बयबो खौसेयै बोलि बिधानखौ गारनानै बायदि बायदि धोरोमखौ गारनानै गावनि आंगो असे थागिबि बाथौ धोरोमखौ सिबिनो थाखाय जों रायजो राजाखौ बुजायदों आरो बुजायलांबाय थागोन। बे बुजायनाया जेब्लाबो जोबनाय नङा आरो। जोंनि बे दिनैनि सानाव बे गोथार मंगलबार सानाव बहुत गोजोननाय बाथ्रा आरो जों बहुत गोजोनदों। मानो होनोब्ला जों सिगाङाव जोंनि गामिया नाम कीर्तनजों धोरोमाव जों बुंफबना दंमोन। गुबुन हारिनि बे धोरोम होननानै बुंजायो। जिहेतुनिखि जोंनि बर' हारि जिथु जोंनि थुनलाइ दं, राव दं, हारिमु दं, बेफोरजों लोब्बा लाखिनानै दानि जुगाव जे जोङो सोलाय सोल' खालामनांगौ बेफोरखौ बहुत गोथौयै साननानै जोङो दा गोदान बाथौ धोरोमखौ जों नेमखान्थिफोरखौ मोजां नुदों आरो बिसोरनि जि आसार खान्थि नियम निति बेफोरखौ जों गोजोननानै जों बे बाथौ धोरोमखौ आजावना लादों। जेनेबा बे बेलायाव जों बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावहरनो नामायो जोंनि रायजोनिफ्राय। मानो होनोब्ला बिथांमोना गोजान गोजाननिफ्राय गुबुन गुबुन गामिनिफ्राय आरो गुबुन गुबुन आनसलिकनिफ्राय फैनानै जोंखौ लैहोर लैहोर फैनानै बिथांमोना गोबां हेफाजाब मदद खालामफैदों। बिनि थाखाय बिथांमोनखौ जों रोजा रोजा साबायखर जासिहरो जोंनि गामिनिफ्राय। बडलेण्ड बुब्लि आरो बडलेण्ड रादाब आरो निउस 24 ना निउस इन्डिजिनियास नोंथांमोनखौ गिबि गिबियावनो जोङो बाथौ धोरोमनिफ्राय नोंथांमोननि नखरनिसिम आफा इसोर बोराइ बाथौनिसिम रोजा रोजा हामग्लायनाय थाबाय। आरो नोंथांमोना दिनै बेयाव जोंनि 3 नं बगिजुलि गामियाव जे बाथौ गायसननाय हाबाफारियाव नोंथांमोना सफैनो हादों। बेयाव जोङो नोंथांमोनखौ धोरोमारि गौथुमनिफ्राय बा जोंनि रायजोनिफ्रायबो नोंथांमोनखौ आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव जोङो बोर बिनाय थाबाय। नोंथांमोननि अरायसम फरियाला मोजां थाथों। जोंहा बे दिनै बेयाव बाथौ गायनायनि थांखियानो जाबाय जोंनि सनितपुर डिस्ट्रिक्टनि सारिदुवार बेन्दोंनि सिङाव थानाय 3 नं बगिजुलि गामिया गोदोनिफ्राय बिथांमोना कीर्तन पाठ एबा गुबुनारि धोरोमनि खान्थिखौ बिथांमोना सोलिबोगासिनो दंमोन। नाथाय दिनै जोंनि बे सनितपुर जिल्लानि बेन्दोङाव थानाय सा खैलाजिलि आरो सारिदुवार आनसलिकनि दैदेनगिरिनि नाजानायाव बिथांमोनखौ दिनै जोङो जोंनि आंगो बाथौ धोरोमाव लानानै फैनो हाबाय। बेखायनो गामि आफादनि दैदेनगिरिमोन बिथांमोनखौ जोङो बाथौ गौथुमनि जानानै जोङो हामग्लायनाय जासिहरनाय थाबाय बिथांमोनखौबो। दायो जोंहा बुंनो गोनाङा बेनोदि जोंहा बाथौ धोरोमा फैयै फैयै जिखिनि खामानि जाबोदों बा जिखिनि दंबावो सोदांनो बेखिनिखौ सोदांनाय हाबाफारिखौ जोङो दैदेनगिरि हिसाबै जोङो लागासिनो दङ, हाबाफारिखौ मावगासिनो दङ। बेखायनो दिनैनि बे हाबाफारियाव मोनसे गोनां बाथ्रा दंबावो जोंहा। गोनां बाथ्रा माने मोनसे गिदिर मेसेज दुलाराय बाथौ गौथुम एबा जोंनि भारताव थानाय जेसेबां बर' हारिनि
बाथौआरि दङ बिथांमोननिसिम जोंहा मोनसे गिदिर मेसेज जोंहा बे 3 नं बगिजुलि गामियाव मोनसे बाख्नायथाव आरो गोजोनथाव जोंहा बेयाव गुबुन हारिनि न'खरथाम दङ बिथांमोना जाबाय आदिबासि हारिनि बिथांमोनाबो दिनै 3 नं बगिजुलि गामिजोंनो बे बाथौ धोरोमखौ आजावखावदों बे मोनसे माने जोबोद बाख्नायथाव आरो गोजोनथाव रादाब बेखायनो जोङो बिथांमोननि न'खरनिसिमबो जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि बा बाथौ धोरोमनिफ्राय बिथांमोनखौ जोङो गोसो गोरबोजों आजावना लादों बिथांमोना जोंजों फैफानानै जोंनि बाथौ धोरोमखौ नाजावनानै लानायनि थाखाय बिथांमोनखौ जोङो रायजो राजाफोरखौ आंनि खावलायनाया बेनोदि रायजो राजाखौ खावलायगोन जे जोंनि बाथौ धोरोम थाब्लासो जोंनि बर' हारिया थांना थागोन बाथौ धोरोम थाब्लासो जोंनि हारिमु राव थुनलाइ गासैबो बिथिङा थांना थागोन होनना जों आसा खालामो आरो बे दिनैनि बे हाबाफारियाव जि गायसननाय हाबाफारियाव जिबायदि जों रायजो राजाया लैहोर लैहोर फैनानै बाथौ थाइथि गायसननायजों लोगोसे बे सिबिसालि बेखेवनाय हाबाफारियाव जों आसा खालामदों बे थानसालिया अरायसिम जेब्लानोखि सुबुङा जोबना थाङा अब्लासिम बे थानसालिया 3 नं बगिजुलि गामिनि थानसालिया अरायसम थांना थागोन होननानै जों आसा खालामो आरो 3 नं बगिजुलि गामिया दिनै बाथौ धोरोमखौ आजावबाय दिनै गायसनबाय दा बेजों लोगोसे बगिजुलि समाजनि गासै रायजो राजा गथ' गथाय इयुन संसारा फोसाबजानायखौ जों सानो जों मोनफ्रोमबो मंगलबाराव आर'ज लायो आर'जनि गेजेरजों धोरोमनि बोसोनखान्थि समाजनि बोसोनखान्थि जों गथ' गथायखौ माबायदि फोरोंनांगौ दानि मुगायाव जों माबायदि सोलिनांगौ बेफोरनि माखासे बोसोनखान्थिया बे आर'जनि गेजेरजों जाबाय थायो निस्सय बे आर'जनि गेजेरजोंनो बेबायदि बोसोन बिबुंथिनि गेजेरजों फैबाय थानाय इयुन जोलैफ्रा मोजां लामाजों आगान सुरगोन आं बेखौ हास्थायो जों गुबुनफोरा बाथौ धोरोमखौ सिबिबाय थानाय नुनानै जोंबो माने दा लानो गोसो जादों आरो जोङो सिगाङावहा बिदिनो कीर्तन माबा फरायोमोन जोङो ओमफ्राय दा गुबुनफ्राबो माने जोंखौ बिदि बुंबाय थानायखाय जोंबो बाथौ धोरोमखौ लानो गोनां जादों आरो बेसेबां गामिफोरा बेसेबां खैघर जोङो 55 जोंनि न'खरा जोंनि बाथौ धोरोमखौ आजावना लादों दा बाथौ धोरोमनि गेजेरजों जोङो दा बाथौ धोरोमखौ लानानै ধৰ্মটো এৰি কিনে এই বাথৌ ধৰ্ম লৈছোঁ মোৰ বাথৌ ধৰ্ম লৈও ভাল লাগিছে আৰু মোৰো নিজকো ভাল লাগিছে বাথৌ ধৰ্মৰ লগত আপোনাৰ বিশ্বাস কোনো কি হ'ব বুলি আপুনি বিশ্বাস কৰে পৰিষ্কাৰ হ'বৰ কাৰণে মই লৈছোঁ আৰু নাম কিবা মীৰা বড়ো বাথৌ ধৰ্মটো লৈ পেলাই ভালে লাগিছে আমাৰ নিজৰ ধৰ্মৰ কিবা এৰি বাথৌতে ভালে লাগিছে पायनिर एकाडेमि बरमायाव HS फार्स्ट इयारनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं पायनिर एकाडेमि बरमायाव HS फार्स्ट इयारनि साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदानि मुं थिसननाया सोलिगासिनो दं गुनगोनां सोलोंथाइखौ लानो थाखाय पायनिर एकाडेमि बरमायाव HS फार्स्ट इयाराव मुं थिसननो गोसो गुदुं जानाय फरायसाफोरा साइन्स आरो आर्ट्स मोन्नै आयदानि गेजेराव सायख'नानै मुं थिसनफैनो हासिगोन पायनिर एकाडेमि बरमायाव आलादायै नीट आरो JEE नि कचिंबो होफानाय जायो पायनिर एकाडेमि बरमायाव थानानै फरायनो हानाय राहानि थाखाय हौवासा आरो हिन्जावसानि हस्टेलनि खाबुबो दं बेनिखायनो गोसो गुदुं फरायसा आरो बिगोमा नोंथांमोनहा 9707537065 8638054125 6000410073 7576020620 नङाब्ला www.pioneeracademyborma.organization आरो pioneeracademyborma@gmail.com नि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन